हाय लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर दिनै आरो बैसागो फांसन नायनो थांनो नागिरदों आरो दिनैनिया थेलामारायावहा आरो थेलामारा सेन्टारावनो बैसागो फांसन खुंनाया बेनिखौबो एसे नायहैनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो होननानै सानबाय आरो नायलांफाबाय थादो लोगोफोर बिदिब्ला न' लोगोफोर नै बिसिं सारा गारिखौ सालायबाय थादो ओमफ्राय बै सिंनिया मोसागोननो नै मोसागोननो आरो मोसागोन होननायखाय लानानै फैदों आरो बैसागोआव आरो बयबो मोसायो नालाय बेनिखायनो फिसाजोआबो एसे मोसासै आरो बेनिखायनो लाना फैबाय ओमफ्राय नै बिसिं उन्दै सासेया नै वामिका बर' न वामिका बर'आबो फैदो नै लोगोफोर बिदिब्ला थांबाय थानोसै आङो डाइरेक्ट फांसन जानाय जायगायाव मोनहैबासो भिडिअ खालामसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय दिनैसो नायदो ना भिडिअखौ नायनानैहा मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आं बेबायदिनो गोबां भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो नागिरदों बिथाङा सिनायथि लानांगौ लोगोसे जों मानखौ जों आफादनिफ्राय खावलायबाय नै मानखौ बावदो पद्मि बर'आ नै बिथां बैसागो बोथोरा थांमारनोसै बोसोराव खेबसे रंजानाय बोथोराव थांमारनोसै थांहां जाबाय नालाय आं थांनायखौनो बुंबाय आरोखि बैसागो बोथोरा थांमारनोसै आगैमोन थांमारनोसै बोसोराव खेबसे रंजानाय साना थांमारनोसै आगैमोन थांमारनोसै गंगार हाजोनि सोरबा सिखोना गोसोआव होलांबाय बोसोराव खेबसे रंजानाय समाना थांमारनोसै आगैमोन बोसोराव खेबसे रंजानाय बोथोराव थांमारनोसै गोजोन्थों रायजोफोर आं एसे ओरैनो बुंनानै होबाय जोबथानो गासैबो जोंहा बैसागो रंजालि बैसागो फोरबोखौ मोजां मोननाय नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय आरो बोसोनगिरि सारनि बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि जा बे गोदान मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनाय थाखाय लिंहरनाय लेखा आं बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय लोगोसे आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय
बेनि उनाव बादायारि दङ बिथांमोना जोंनि खाथियावहाय दे एव गेवलां मोसागोन गेवलांसो बिसिन बिनानाव दङ नै बिनानाव लोगोफोर नै आंनि फिसाजोआ दिनै मोसानानै सेकेन्ड प्राइज मोनबाय ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय